नोङो बबाव थांनो नागिरदों नायलाय गस्लायाव स्टेम थेबायनाय बेखौसो गानहोबाय हो सरबो बेरायनो ए गुड मर्निं होनदो खिसे गुड मर्निं होनदो दहाय बायदि जोंना जलफि सिरि बायनो लोगोफोर स्कुल थांसै खिसे बिगा बोरै बिगा खख' ABCD 1 2 3 रोंखाजोबो इजि मालसो ना खिसे रोंनावलाय जनि फरायदो ओमफ्राय फरानजा ओमफ्राय खोनायानो नों होननायखौ सिरि सिरि होनथारो गावहा स्कुलाव थांग्रा गथ'आ जोंना राजाया थांसै पबित्रआ स्कुलाव थांसैनो गाइसमोन आं स्कुलाव थांसैनो गाइस खुनो रोङा दे खुनो एखे हारसिं खुनो रोङा गला खुनो रोङिनि गाबदों लाइक्स खुनसै दे खिथु हो नै लोगोफोर नोंसिनो माबा मोनसे खोन्थाना आं नै ड्रागन ओइट गायदोंमोन आङो माने फिथाइखौ जाखांनानै बेगरखौ दोननाया नै देरबाय आरो ना गायदोंमोन आं बे होना दोनदोंमोन फिथाइ थाइबा फाननांगौलै लोगोफोर रिसा जाना हाग्रा फुदों नै गायसमोन आं सिला सिबबाय थाबाय नालाय आं उसुं सिबदों नालाय दे फुदो मोजां फु नै नारें सिरियाल नारें लांफैदो खिसे थांनो नागिरदोंलै फुङान माथो जानांगौ दा लोगोफोरखौथ' सिनायदोंना नोंसोरो बे मादे बेयो जाहैबाय थुलुसि राजानि थुलुसि राजा बेखौ रुजुनायाव संख्रिजों सिफ्लेना लोंबा दसेनो हामो गाइसमोन थुलुसि राजानि बे मानि बिलाइ बिबारखौ मानि थाखाय गाइसमोन जिरा सेरना Rodai nih kan? Buria. Menjanjilah. Nung saya ikse, jadi ikse. Gola mojang beng, gola. Hei, woi, kumhang. Pukul gili nih ya. Oh, mana lo? Oh, garis sulung lang dong, baso. Deh. Hang dong. Lama ko na, iseng dicinjain lama ko.
गारि सोलोंहैदों Oh my god, 아야, 밀크बाय 몰라. गिबावो गावहा. आं बिरखोलायनायसो होनो रोंबाय दखसे. Oh my god, oh my god, oh my god, बिरबाय. बडी बिल्डार. गेलेला देखिदे. गेलेला. खाथियाव था. गथ' खाथियाव था. गारि सोलोंनाया फैफिनगौ. खाथियाव था. ओइ ब्रेक लांनो ब्रेक. टिउसन लागासिनो दङ नै जोंहा बिजानैफोर मेथ्स लादों आरोना थांबाय माखासेया बाय रिसानि सरायगौआ माला रोंगोन नों ओइ माला रोंगोन ओरैनालाय माला रोंगोन नोङो ओइ मा उदैयावसो लिरो नामा नोंहा नोंनाबो गोसोआ चन्द्रफाराव थांबाय नामा हो नोंना गोसोआ चन्द्रफाराव थाङोमोन दे ओइ नोंना गोसोआ चन्द्रफाराव थाङोमोन नामा लिरदे खरावआ माबा लिरसराय